땅이 마야잖아 해노. जों 가요 너그 다뤄 जों 군 아볼 그의 जों 탕이 마노 아버 지수 그리스도 जोङो 사가 피아바 아버도 능 탕이 마노 능 사이만 가나 이제 먹고는 사나이 이제 जों 너그 다뤄 브리엇 프로파노 탕이 마노 그러면은 탕그야 자가워 아볼 따볼 땅디 볼때 아자가워 롬디 능 너그다 탕이 함작라이 동카 버리베절라 함작라이 아자가워 띠꾸부니 암하이 응기 동카 암티아타 तामके नों नखता थांगै काइतनो सुरी लबि मानो तमे काइतोर बरनो पुइलावो आमाहायकनो सनामका जे बरिरक आमाहाय उना नांनाय न गाबोन बगै आगे से आमाहायके काइतो सनामै रहजाकबा काइतन थानि आमाहाय बादा करै आबन बगै एलमबाक सावो जे काइतोर आ केरं रकनो से जे तेवैसा तामनानि बसकमानो बगै फायान सावो गाय आबन बगै माथायो जों परलाइन फादियो जागा माथाय पासनि 17 रकम खाना खाखायो फादि नायनायालायना अरो सैजाक दंगो केरंनि कखनो तुइ फोरोंमानि आं मुसिनि केरं बायदि रोंनि फोरोंमारकनो सोकामाना फायो हनि खाता कादि आं सोकामाना फाया आ फोरोंमारकसे सामुंगो फोरोंनासे फायो अ कखनो मोदुनारबि हाबाय नखा तंसा केरंनि कक थाइसा लाइसा फानो कमाय थांगला बेबा पाइसुया साक न तंगानो हिंसाव माथाय 5 अध्याय 17 থেকে 19 फटो जों 18 फटो जों कक मानो गाबोन बागै काइतरो सानाय मानगाय जे मुसि सं जे केरं फोरोंकं थाका आगियो केरं रुजा दङ 10 कमेन्टमेन्ट आबनर परिखाना हाजागा माफाना सागनांगा तांनि बरम खलायदि जे लेनामा सालनो पालायदि सिकक तांनि ताताल तासादि सिनाल तुता तांनि बयताल बायतल तांनि ताकजाक मदन तासुरदि आपते हेरक गोबां माजागा साजाक दङ निनि काइतर सुब्रानि मुंना हायनो बुंमुं ताखुदि ए आमरनो जों खिपनाया आबरनो सामुंगो फोनांनासै नेताबोग्रमदि बोरै जे मेन जोंखा आमनो तैबो जे लेबियो सैजाक दंमा हाय 15 नि यांगो 19 बिसो आबा आजरो थांगा फेबा जिसु ख्रिस्ट जे प्रुवो करसाको रजाका अप्रुवो आजे नक थारनि रि खागने के किजिक थाका माने आबो तै नांगिया मककता गाबोन बागै जों आबनो तै कुनो आबोलो खंगो हनै जों आरो गिर्जाव थांया आमतिकरै तामनि हिंगेके जों थांतायखलै तै प्रेयार सेन्टाराव जों आ जे आमाहाय बरनो जों मा सुरिनाय ने सुरियांगे बोथैखानायब्ला गाबोन बागै जों आमाहाय मेन्स गोनांफोरनाव जों बिन साखाव याग बेरावै जों सुरि मानो तै बबो नकथार फाय नों सुरि सानो मानो कायसेकेबा नोंहा संसानि आरो ता गोदालै ता आ हामयाव आसुकसे इंगेते कायसेको जों हुसुंथाय खालायो जों तामनिखौ जों काइतरबाय सायनो हाजाकनाय रकबा गाबोन बागै हुस खालाय नों सामुं मा खालायनाय काइतरबाय मा दंनाय काइतरंखा हजलाय आं नोंनो सिगाङाव सावो नङाबो बुजियैनो काइतरबाय गोरोंलाय मा दंनाय काइतर हंगाय नोंसों काइतर मा माने ओंखासिनि फलामा थांजाकनानै बे पयतनि बिसुंथिनो जे बसुनो सेलभेशन रु माने मोथांगोता आमाहाय जे जों मोथांजाना बागै आरो तै बडि बोरना नांलिया राथाना नांलिया तक्ति खना नांलिया डाइरेक्ट बिनि मुंनो पयत खलायका आबनि यागलो अंकै जों मोथांजाखा माने जोंबोनो पयत खलायका आरो प्लस पॉइंट हिंगांकाय जिसु सागबाय थां करसर जाखा बिनो थैबायसिनि सुमसक सुजाखा बेसिन साया नाकार जाखा हेंगा आबनि बागै जों आ सालनि सिमि नों जेसपन खलायजिदि काइतरबाय नों सुमसक नहैते नों फियक जाखा फियाबा नों फियक जाखा हनै नों सुमसक खलाय दंनाय जाहैनि साव काइतर फियाबा नों तेसो सुमसक ता खलाय बिदि नि साव आबस असुकनो हामबाय जों काइतर मा माने ओंखा जों चेन्ज जोंथाय फियाबा पयत खलाय माने बिसुंथि प्लास आजागो नों बाप्तिस्माबो मानानाय फासला फलाकाथानि मुंबाय माथाय 28 परनि नरक असुनो हामबाय